हेल' लोगोफोर दुर्गा फुजानि आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै दिनैनि दुर्गा फुजायाव आङो भिडिअ खालामनाय जाबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ खालामनो सानदोंमोन, जायगाखौ समायना नुफैनायखाय आङो मेम'रि थानाय बायदि भिडिअखौ खालामफैफिननाय जाबाय। ओमफ्राय नायलांदो लोगोफोर, नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांफाबाय थादो। दुर्गा मन्दिरनि गेट बियो, ओमफ्रायहाय नै सिङावहाय बेबायदि साजायदों आरो नै दै गनायलायथारदों। ओमफ्राय नायबावदो नै जा मोजां साजायजादों नायदो। Ayo, Ania. Langsung monakai Anina. जोंहानि आइया आइखौ मोनदोंमोन खुरमाफोरखौ गासिबो सिखायाव फैनानै जाबाय दा? औ दे। हाथुथ' मानो दे? मोना खालामनानै हो। आंनि माबाखौ नायखायोना? आंनो खेलाखौ। आंना जिनि ब्रह्म। ब्रह्मआनो दा? ब्रह्मआवबो बेनो, फेसबुकावबो बेनो। बे आदैयासो खोन्थाबाय थायो दा? दे मालाबा भिडिअखौ खालामा सानदोंमोन आङो, टिपियाव फैनानै जोबोर इन्टारेस्ट नांबाय। ओमफ्राय आं भिडिअखौ खालामनाय जाबाय नै। ओमफ्राय खेला गेलेग्रा जायगायाव थांबावनोसै जोङो। जायगायाव सफैबा जों एमन बायदि बिहिर नै। मालाय मोननायखौसो नायलांबाय थानांसिगोन नामा, जों मोनोना मोना। मा खेला बेयावलाय? हांसो नै जा हांसो मासे मोनबाय गेलेनानै। बिराद लाखि खनसे होनायाव मोनबाय नै हांसोखौ। आजाव पाब्लिक आजाव दोरले फै नों होखो ना माखो? मायाव होखो? मागुर होनो जाखारासै दा साबनसो मोनदों मानो नांगौ दे 20 थाखालाय फिसा गैलाङो जायासै आरामसो जाबाय जायासै। जोंहा नै न'आव सफैबाय। ओमफ्राय जों मा मोनबोखो नायदो। हांसो मोनबाय, जुलाफि, थाव गोथां, दाउदै, बेनिफ्राय नै साखोनानै नै थफ्ला मोनथाम। खयथा खरियाथाय? 1 2 3 4 5 6 7 8 9 10टा खरि। नैबावबो मोनबेसे? 1 2 3 4 5 6 फास मोननाया खमसो, 6टाल'नो बेयाव। मेङाखै? मेङाखैमोन। माथो सिन्देलखौ खुदों? गाब दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जालायबाय। लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।